दिनै जिहेथु मोनसे बिराद माने गोजोननाय सम, बे समाव माबायदि साननाय फैदों? साननाय फैदों होनना बुंबा सार माने आनएक्सपेक्टेड साननाया माने हथातनो माबा मोनसे बुस्थुआ चेन्ज जागोन होननानै सानाखैमोन आरो मोजां मोनदों गोसोखौ। फार्स्टआवनो आं पापाखौ फन खालामना खोन्थाहरबाय, उनाव पापाया आइनो खोन्थाबाय बिदि आरो। बेनिफ्राय बे माने जिखिनि दायो सायख्लुम, बेनि कन्टेन्टआ माखौ लानानै? सायख्लुमाव एक्सुवेलि आं सान मोनसे माने निउ एसे निउ लुक होनो जुजिदोंमोन माने सायख्लुमाव। थ' माने बेनि मोनफ्रोमबो स्ट'रिया माने बेजों बे लिंक गैया आरो इमान बेयाव माने नेचारनिबो थिम दङ, प्लास माने जोंनि जिथुनाखि मानसिफोरजों रिलेटेड माखासे क्रिमिनेल आखु बा बेफोरबो दङ, आरो माने जिथु जोङो जुनार लाब खालामोना बेफोर गासै थिमा दङ माने। ओमफ्राय सायख्लुम होननाय स्ट'रिया माने बिदिनो मोनसे मरेल होनो नाजानाय जादों आरो नेचार रिलेटेड दङ एसे बिदि। बेनिफ्राय बेनि सिगाङाव मा मा बिदि लिरग्रोदों? बेनि सिगाङाव सार आङो 2018आव फार्स्ट बुकखौ पाब्लिस खालामदोंमोन। बे बुकनि मुङा जादों उनदाहानि अर, सरि लाफिनजायै खिथेर। ओमफ्राय सेकेन्ड बुकखौ पाब्लिस खालामदोंमोन 2020आव, बे बुकआ जादों उनदाहानि अर। ओमफ्राय नैबे जिथु दा साहित्य एकादेमि एवार्डनि थाखाय सेलेक्ट जानाया बे थार्ड बुक सायख्लुम बुकनि नामा बे। बेबायदि खन्थाइ माने सुजुनायखौ माबा थागोन? अ सार खन्थाइखौ आङो ज' खालामनानै दोनदोंमोन, खिन्थु बुस्थुआ खन्थाइया एसे खम जाहैनायखाय आङो लास्ट इयार माने खन्थाइखौ पाब्लिस खालामासै। नैबे सम बोसोरावबो माने आङो खन्थाइ नङा शर्ट स्ट'रिखौनो पाब्लिस खालामनो नागिरदों, खन्थाइखौ नेक्स्टआव खालामसै माने। बेनिफ्राय नभेल लिरनाय? औ नभेलखौ आं लिरगोन होननानै सानदों सार। माने सेकेन्ड बुक जिथु पाब्लिस जाबाय बेवहाय मोनसे स्ट'रि दङ, जि स्ट'रिखौ नाखि बहुत मोजां मोनदों माने आं गावबो आरो मानसिफ्राबो माने बुंदोंखि इनि कन्टेन्टआ मोजां। थ' माने आं बेखौनो सानदोंखि एसे फेहेरनानै मोनसे सल'मानि महर होनो हायो नामा बेखौ सानदों सार। बेनिफ्राय बे जिथु लिरबाय, लिरनायनि बे आन्दोआव थुलुंगाया सोरनिफ्राय मोनदों? थुलुंगाया सार उन्दैनिफ्रायनो लिरनो गोसो जायोमोन आङो। थ' माने जेब्लानाखि माखासे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जा बा जोंनि साहित्य सभानि जा बुकफोर ओंखारबाय थायो, नोंथांमोना मिथिखायो, खुगा लाइसिफोर ओंखारबाय थायो, बेफोराव माने बहुत मानसिफोरनि स्ट'रिफोर पएमफोर नुयो, बेफोरखौ नुनानै माने थेवबो आं सानाखैमोनखि आंनि लिरनायाबो बेयाव पाब्लिस जाथावथाव। ओमफ्राय जास्ट माने दोंसे खन्थाइ लिरजेनदोंमोन, क्लास 7आव फरायबाय थाबा आं दोंसे खन्थाइ लिरजेनग्रोदोंमोन। बे खन्थाइनि मुंखौ आं दाबो गोसोआव दङ, सोरगो रायजोमोन खन्थाइनि मुङा। ओमफ्राय आं बेखौ एसे लिरदोंमोन आरो, ओमफ्राय आङो पापानो देखायबाय, पापाया बुंदोंखि इथ' जायाखै एसे होबावनांगोन बेयाव, होमबासो माने फरायग्राफ्रा मोजां मोनगोन। थ' बिदिनो बिनि उनाव आरो नायबायखि पापानि माने दोंब्रैसो खन्थाइ लिरनाय दङ आगोलनि, बे खन्थाइया हयथ' दाबो दङबो जानो हागौ। बेफोर खन्थाइया माने पाब्लिस जानो खाबु मोनासै। ओमफ्राय आं सानबायखि जि बुस्थुखौ लिरनानैनोखि मानसिया मोनसे प्लेटफर्म खामायनो हायो, थ' आंबो बिनि लामाखौ लानो हायो बिदि साननानै आं माने लिरनायखौ जागायजेनबाय। बिनि उनाव माने आङो माबा माबि लिरोबा माने आइखौ सोङो, पापाखौ सोङो, इयो मा जाथावथाव बा जोङो खायसे खायसे माबाफोरखौ मिथियाना बाराखि इ मान्थाव मा फिथाइ जायो, बेफोर बुस्थुखौ एसे सोनो नाजायो माने स्ट'रिफ्राव। थ' बिदिनो बा दानि डिजिटेलनि जुग, बे डिजिटेलनि मुगायाव बांसिना जिहेथु लिरनायखौ दोनथ'बाय, बांसिनै खिन्थु बेयावसो मुखुब जायो। नोंथांनि बादिब्ला बेयो गाज्रि ना मोजां? आंनि बायदिबा मानसिफ्रा लिरनायखौ दोनथ'दों थिगानो, माने मोनसे जोंनि मोनसे गाज्रि हुदाया जाबाय मा, आजिखालि जोङो बिजाबखौ बायनानै फराया, फ्रियाव मोनबासो जों फरायो। दा आं माने आंबो गोसोआव सानोखि आङो बिजाब गांसे साफायबा खमैबो 30-40 थावजेन थांगोन, बेखौ दान होनाय होनना साननो हाबासो बुकखौ साफायनो हागोन माने। आरो जुदि सानोखि ओहो आं बे बुकखौ पाब्लिस खालामखांनायनि उनाव आं बिनि फैसाखौ मोनफिनगोन बा बेनिफिटबो आं जागोन, इ माने एकदम रं आरो बे कनसेप्टआ। थ' आजिखालि जुगाव बे मबाइलावल' सिथाबनानै थानाय ओमफ्राय जेनेबा लिरनायनिफ्राय गोजानाव थानाया थारैनो जोंनि थाखाय दुखुनांथाव। खिन्थु आं बिदिबो जाद्रायदों होननानै साना, मानो होनोब्ला लिरगासिनो दङ मानसिफ्रा, जोंनि सिनियरफोर जा आरो जोंनि उदालगुरि जिल्लानिखौ जेनेबा जोंना एसे खम दङ, जोंना लिरनाय मानाय हुदाफ्रा एसे खम दङ, बा मानसिफ्राबो एसे माने बुस्थुखौ मिथियाखि लिरनायनि गेजेरजोंबो बिदि जानो हायो नामा, बेफोर बुस्थुखौ माने इमान এটা माबाया आरो। खिन्थु बांसिन हमनानै ला बाक्सा डिस्ट्रिक्ट जा क'क्राझार डिस्ट्रिक्ट जा बेफोरथिं माने बहुत जौगानाय आरो लिरनायनि खेथ्रआव। थ' माने बिसोरनि जायगानिफोरखौ नुयोब्ला जों माने इन्सपायार जायो, बेखायनो सानोखि माने बिदि माने लिरनायखौबो जोङो सरसा खालामलांनांगौ। दा ओंखायनो जोंनि जायगानि मानसिफोरखौबो जोङो सम सम ससियेल मिडियायाव लिरनायबो नुयो, जोंनि जायगायावबो दङ बहुत लिरग्रा बेबायदि। ससियेल मिडिया मोनसे प्लेटफर्म जानो हायो नामा लिरनायनि थाखाय बिदि? औ सार, ससियेल मिडियाथ' लिरनायनि थाखाय बिदि मोनसे मोजां प्लेटफर्म जानो हायो माने आंनि नोजोराव आं बुंनो थाङोबा आरो। मानो होनोब्ला आंनि जिथु लिरनायनि प्लेटफर्मखौ आङो ससियेल मिडियानि अनगायै जेनेबा मोनदोंब्लाबो, होमब्लाबो ससियेल मिडियायाव बांसिन माने पजिटिभखौ मोनदों बायदि आं मोनो। मानो होनोब्ला नों ससियेल मिडियायाव मोनसे पस्ट लिरना हगारोबा मोजां जादोंबा नों बेयाव कमेन्ट मोनगोन, बाख्नायनाय मोनगोन, बेखौ नुनानै माने एसे इन्सपायार जायो। बेजों लोगोसेनो हमना ला बे जाबाथा जानो जास्ट मोनसे खन्थाइ लिरनानै हगारबाय, सोरबा जुदि बाख्नायसैबा आरोबाव लिरनो गोसो जायोना। थ' बेवहाय माने बुस्थुआ आपग्रेड जाबाय थायो, रिफाइन जाबाय थायो। बेनिफ्राय माने बे बुस्थुखौनो जोङो बहाबा मेगाजिनफ्राव हरनो गोसो जायो, आरो बेयाव मेगाजिनाव पाब्लिश जानाय नुबा आरोबाव जोंहा गोसोआ खुसि जायो। बिदिनो सासे माने राइटार जालाङो आरो। माब्लाबा नुदों आरो। सानदोंमोन ना दिनैनि बेबायदि माने गोजोनथाव रादाबा लाबोगोन होननानै बेबायदि सानदोंमोन नामा? माने बेबायदि इमान हाइ लेभेल एक्सपेक्टेसन खालामाखै, खिन्थु सोरबा सोरबा जुदि माब्लाबा बाख्नायो, नों बिराद मोजां लिरो बा माबा मोनसे मोननो हागौ बिदि सानोब्ला अ जानोबो हागौ बिदि होननानै सानो, रिफाइन खालामनो नाजायो लिरनायफोरखौ। थेवबो इमान माने थाबैनो बेबायदि एक्सपेक्टेसन खालामाखैमोन आरो। ओमफ्राय लाइमोनफोरनिसिम मा खावलायगोन? जिहेथु जों नुबाय दिनै लाइमोनफोरा बिजाबफोरखौ फरायालासिनो बांसिनै माने मबाइलजोंसो माने बिदि सिथाबना थानायखौ जों नुबाय। बिथांमोननिसिम मा खावलायगोन दे? बिथां लाइमोन होनना बुङोब्ला आंबोथ' सासे लाइमोनानो, थ' आं बुंनो लुबैयोखि माने थिग আছে मबाइलजों सिथाबनानै था, खिन्थु माने जोंहा मोनसे मोजां प्लेटफर्म फैबायखि डिजिटेल फैबायना, थ' माने जोङो बुकफोरखौ आजिखालि मबाइलावनो फरायनो हायो, बा आंनि बुकआ आंनि बुकनि अनगा बेलेग बुकआनो जा जों माने PDF वाइसआव थायो। थ' मबाइल नायबाय थानायावनो जों बुक फरायबाय थादोंबाबो हमनो हाया थारमाने, थ' बिदिबो खालामनो हायो आरो। थ' लाइमोनफोरखौ आं बुंनो लुबैगोन कि जुदि मबाइलखौनो नायबाय थानो लुगैयोबा मबाइलाव बिजाबखौबो फरायबाय था, माने लाइक शर्ट स्ट'रियानो जा पएम्सआनो जा, बेनि गेजेरजों जेनेबा जों मालाबा दुखुआवबो थायो बा गोसोफ्रा दुखुबो मोनो, थ' मोनसे सोरनिबा लिरनाय बुक बा पएमफोर फरायोबा गोसो माने साननाय मोनसे फैयो, डिप थिंकिंआव थाङो माने जोङो, थ' माने गोसोखौ गोजोननाय मोनो, मोनसे पजिटिभनेस लाबोना होयो होननानै आं सानो आरो। बेखायनो लाइमोनफोरखौबो आं सानोखि बिजाब फरायनांगौ, बायनानै फराय, फ्रियाव मोननो लुबैनाङा आरो। औ सार। Thank you.